दिनै आङो दरंगाजुलि समष्टिनिफ्राय बिजाथि महरै आङो नमिनेसन पेपार गथायबाय आरो आङो दिनैनिफ्रायनो आंनि समष्टियाव आङो आंनि जिखिनि बाथ्रा बा जोंनि पार्टिनि जिखिनि फोसावदिनाय हाबाफारि बे खामानिखौ जोङो दिनैनिफ्रायनो जागायजेनदों। ओरैनो नोंथांनि समष्टियाव नोंथांनि बेरेखा हान्जाफोरखौ बबेखौ बांसिन थौ गोलैगोन बायदि नुनो मोनो? जोंनि दरंगाजुलि समष्टियावथ' बेबायदि जेबो बेलेग हान्जानि थौ गैया। जों मिथिनायाव बा रायजोनि जिथु कमेन्ट बेफोरखौ नायोबा जोङो मिथिनो हायो जे दरंगाजुलियाव बिदि गोख्रों केन्डिडेट गैया होननानै जों साननानै लायो। बिजाथि महरै नोंथाङा मा थांखिजों नोंथाङा बे बारनि बिसायख'थियाव ओंखारबोदों? जोंनाथ' बहुद थांखि दं आरो जोङो माखासे खामानि मावनानै होबाय बे 15 बोसोराव जेरैहाय जायफोर लामाफ्रा जायाखैमोन जायफोर हस्पिटालफ्रा जायाखैमोन बेखौ जों बे समाव जों मावनानै होबाय आरो माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो नैबारनि इलेक्सनाव जोङो देरहानानै मावनो आखायाव लाबाय। बे बोसोरनि बिसायख'थियाव जुदि बिपिएफ हान्जाया बिपिएफ राजखान्थि दोला जुदि सरकार सालायनो हायाबा नोंथाङा बबेबा पार्टियाव बास्लायनायनि थांखि लादों नामा? सोर बुंदों बिपिएफ सरकारा बिपिएफआ सरकार दानो हाया होननानै? जोंना 100% सरकार दागोन। 25निख्रुइबो बांसिन जोंना केन्डिडेटआ देरहानो थांगोन। नैबे बिसायख'थियाव नोंथाङा बेसेबां भट लानानै नोंथाङा देरहागोन होननानै सानो? 25निफ्राय 30 रोजा भट मोनगोन आरो बेवहाय खुनु बेलेग हान्जानि केन्डिडेटआ बेवहाय माने स्ट्रं होननानै जोङो मिथिया। थांनाय खेबनि बिसायख'थियाव नोंथाङा बेसेबां भट मोननानै देरहादों? 18 रोजानिफ्राय बांसिन मोनो। बे बाराव 25निफ्राय 30निया गोजौआव थांगोन। नोंथाङा मोनसेबो दोलोखौनो फेक्टर होननानै सानना लाया? फेक्टर गैयाबाव दरंगाजुलियाव जेबो